Hello, खुलुमबाय, वेलकाम बेक अगेन माय अनादार भिडिअ। आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो आरोबाव फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर। तो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो आङो फिन खेबसे आरोबाव जासिहरनाय थाबाय। तो लोगोफोर नोंथांमोना गोसो जायोब्ला ना तो भिडिअखौ फल' खालामनो हागोन आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन। तो आङो सिगाङावनो बुंखाबाय जायफ्रा इन्टारेस्टिं मोनो तो नोंथांमोना भिडिअखौ नायोब्लानो जाबाय आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टली भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरो जानला मोनला उल्टा सिदा बेबायदि कमेन्ट्स खालामनानै जेबो लाब गैया। तो जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो नोंथांमोननि खामानिखौ नोंथांमोना मावलांबाय थायोब्लानो जाबाय। तो बिदिब्ला आङो दा आंनि मेन पइन्टआवहाय हाबनोसै दिनैनि टपिकआव। बे टपिकआव हाबनायनि सिगां आङो फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो सानदों। मैया दाख्लै थांनाय दिनावहाय आङो बेबायदिनो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन अनलाइन आर्निंनि सायावहाय। तो गोबां बेबायदि कमेन्ट्सफोर फैदों रोङा माया गोदाव सोराव। तो बेबायदि कमेन्ट्सफोरखौ नुनो मोनदों। नोंथांमोना गावबा गाव खामानिखौ मावबाय थायोब्लानो जाबाय, जोङो जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन। दिनै ससियेल मिडियायाव फैदों आरो ससियेल मिडियानि खामानिखौ दिनै सोलोंलांगोन। मानसिनि लाइफआवहाय सोलोंनांगौआ दिनै जोबनानै थाङा। तो दिनै जोङो थैजासे ना तो बेबायदि जोङो सोलोंलांखागोन आरो रावबो बिमानि उदैनिफ्राय रोंनानै फैखाया। तो दिनै गावबा गाव खामानिखौ नोंथांमोना मावलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नायनो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। एकदम बिलकुल नायखाथारनाङा। तो बिदिब्ला आङो दिनैहाय आंनि टपिकआव आङो थांनोसै। आङो बेबायदिनो आर्निं रिलेटेडनि सायाव दिनै आरोबाव भिडिअ आङो लानानै फैनाय जादों लोगोफोर। तो जोङो गोबां बे साननैसोआवहाय बा थांनाय दिनफ्रावहाय जोङो ओरैबायदि माने जोङो ट्रेन्ड बा जोङो प्रम'सन बेबायदि जानाय भिडिअफोरखौ जोङो दिनै प्रम'ट खालामनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों गोबां गेमफोरखौहाय ना। तो इउटिउबाव दिनै बेबायदि स्पन्सरशिप ना मोनसे स्पन्सर भिडिअ बेबायदि माने भिडिअफोरखौ आपल'ड खालामनानै दिनै शेयार खालामदों जेराव बेनिफिट थायो ना। तो बेवहाय स्पन्सरशिपफोरावहाय गोबां बेबायदि बेनिफिट दङ। तो दिनै बे रांनि थाखाय दिनै गोबां बेबायदि भिडिअफोरा दिनै गोसारो आरो बेबायदि गेमिंफोरा दिनै जोंनि गेजेराव फैयो। दिनै खायसेया बेवहाय लाब खालामदों आरो गुबुन खायसेया दिनै बेवहाय लस जानायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै माबोरै होननानै बुङोब्ला जेब्ला जोङो बेवहाय बेबायदिनो बनासफोर जोङो मोननो थाङो। स' आङो डिसकास खालामदों नैबे टिन पार्टि गल्ड, रामि गल्ड बेबायदि ना गोबां बेबायदि एप्लिकेसन्सफोर दङ। दिनै बेबायदि अनलाइन गेमिंफोरा दिनै बेबायदि गोसारनायखौ जोङो दिनैहाय नुनो मोन्दों। दिनै गोबाङा इनस्टल खालामदों, गोबाङा गेलेदों, गोबाङा मोनदों आरो गोबाङा लसबो जादों। तो दिनै आङो बेखौसो बेवहाय डिसकास खालामनो सानदों। दिनै बियो मोजांनि लामा ना गाज्रिनि मोनसे लामा ना लसनि लामा ना लाबनि लामा। तो गोरलैयैनो थारैनो बेबायदि जोङो न'आवनो जमारनानै जेबो खामानि दामानि मावालासिनो मबाइलावनो खालि स्क्रलिं खालामनानै जोङो रां खामायनो हामारगोन नामा? ना माबाफोर बेवहाय ट्रिक्स दङ नामा? बेबायदि फैसा खामायनो हानाय फर्मुलाफोर दङ नामा? ओरैनो होगोन नामा फैसाखौ? तो बिनि सायाव फंनैसो डिसकास खालामनि। दिनै जोङो बेवहाय थारैनो बेबायदि डिप'जिट खालामनांगौ, उइथड्र'बो जायो आरो बेबायदिनो डिप'जिटबो जायो। बियो रियेल मानि आरो एकदम जेनुइन, जेबो प्रब्लेम गैया। उइथड्र' जायो आरो डिप'जिट जायो। जोङो गेलेनोबो हायो आरो जोङो फैसाखौ मोनमारगोनबो। फार्स्ट टाइम जेब्ला जोङो रेजिस्टार खालामबाय, साइन इन खालामबाय, बिनि उनावहाय लगइन खालामनानै जोङो गेमखौ गेलेबाय, डिप'जिट खालामबाय 300, 500 बेबायदिनो गोबां एमाउन्ट थायो। आप टु माने बेवहाय 50,000 बेबायदि जोङो डिप'जिट बेबायदि उइथड्रल बेबायदि खालामनो हायो ना। तो जोङो दिनै गोबांफोरा बेखौ इनस्टल खालामदों आरो दिनै गेलेदों। खायसेया मोनदों, खायसेया बेवहाय थैदों। तो बेबायदिनो सुपार उइननो, मेगा उइननो, बिग उइननो गोबां रोखोमनि ना। तो बेबायदि गेमावहाय प्ले खालामोबा तो फैबाय थायो। जोङो बेखौ देरहायो, सुपार उइन देरहानो हायोब्ला जोङो बेवहाय बांसिननिफ्राय बांसिन बेबायदि मोनो आरोना। तो बेबायदिनो बेवहाय थाइनै थाइथाम थाइसे बेफोरबायदि लवेस्ट एमाउन्टआव नांनायखौबो जोङो बेवहाय नुनो मोनो। तो माब्लाबा बेवहाय गोबां प्रफिटबो जानो हागौ आरो माब्लाबा बियो
जोबलांनोबो हागौ खारन बेवहाय कन्ट्रलार दं दिनै नों सानसे स्क्रलिं खालामबाबो बेवहाय सुपार उइनखौ नों मालाबा नागिरनानै मोनाबो जानो हागौ बा नोङो बेबायदि मेगा उइनफोरखौ नोङो मोनब्लाबो दिनै बेवहाय नोङो सुपार उइनखौ माब्लाबा मोनाबो जानो हागौ बा 3 जेकपटखौ नोङो मोनाबो जानो हागौ दिनै नोंनो खालि बेवहाय 1 जेकपट नांगोन जोङो बांसिन बेवहाय माने खम एमाउन्टआव जोङो नांनायखौ जोङो नुनो मोनो थ' दिनै जोङो बयबो मिथिखागौ दिनै बेहाय कन्ट्रलार थायो होननानै थ' थेवबो जोङो दिनै फार्स्ट टाइम जेब्ला जोङो लगइन खालामनानै गेलेगोन अब्ला फार्स्ट सानखालि नोङो गोबां बेनिफिटबो जानो हागौ नोङो जेब्ला नोङो बेखौ उनावहाय आरो नोङो बेखौ गेलेबाय थागोन हेबिट जालांगोन ना मोनसे हेबिट जालाङोब्लाथाय नोङो बेखौ गारनो हानाय नङा आरो नोङो बेखौ जुदि प्ले खालामबाय थायोब्ला नोङो गोबां खहायावबो थांनो हागौ खहानि लामायाव थ' आङो दिनै बेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय नाथाय दिनै गोबां मानसिफोरा बा गेलेग्राफोरा सोरबाफोर बेबायदि ना थ' रागाफोर जोंनो हागौ जेबो रोङा मुङा ओरैनो भिडिअखौ गोदाव सोराव बानायलाबायो होननानै थ' जोङो दिनै बेखौ बेबायदि सानजानो थाखाय लानानै फैनाय जायाखै भिडिअखौ थ' जास्ट बिनिफ्राय जोङो एसे सेफ जानानै जोङो थानो हायो गेले सोरबाफोर गोसो दङब्ला एसे सांग्रां जानानै गेलेबानो जाबाय आरोना थ' आङो बेखिनिखौनो बुंनो सानदों नाथाय बेवहाय माने बांसिन बेबायदि माने लस जानायखौसो जोङो दिनै नुनो मोनो खारन दिनै बिसोरो माने फिसा एमाउन्टआव फोनाङो बांसिन खेलाया थिगैनो दं खिन्थु उइड्रलबो जागोन नोङो मोनगोनबो बेनिफिट समाव आरो नोङो माब्लाबा गिदिरावबो नोङो देरहानो हागोन नाथाय बांसिन बेवहाय लस जानायखौ जोङो नुनो मोनो थ' बेबायदिनो बनासफोर जोङो मोनोब्लाबो खम बनासफोर जोङो मोननायखौ नुनो मोनो नाथाय दिनै गोबां बेबायदि फैसानि थाखाय ना थ' दिनै स्पन्सरशिप भिडिअफोरखौ गोबां आपल'ड होयो आरो दिनै गोबांफोरा बेफोरबायदि लिंकफोरखौ दिनै लानानै दिनै सोरबाफोरा गेलेनानै लसआव गोग्लैनोबो हागौ आरो बिनिफ्राय सांग्रां जानाया मोजां फैसाखौ इमान सहसाव माने ओरैनो कम्पानियाबो होआ थ' बिसोरो माने गावनि लाबनि थाखायसो बे फैसाखौ बिसोरो इनभेस्ट खालामदों बेवहाय थ' बेबायदिनो एसे होनानै ना थ' सोरबा सासेनिफ्राय लाब खालामबाय आरो बिथिंजाय होफैबाय आरो बिथिंजाय डाउन जाबाथाय बेबायदिनो सोलाय सोल' उल्था पाल्टा बिसोरो माने बेबायदि रटेसन खालामो थ' आरो बियो गासैबो कन्ट्रलारनि आखायावखा दिनै बेफोरो स्केमबो जायो आरो हेक खालामनो हायो माब्लाबा बेबायदिनो उइड्रलफोराबो थाबैनो माने बेनबो जालांनो हागौ जेबो गेरेन्टि गैया आङो खोनानो मोन्दों सासे बेबायदिनो 10,000 उइड्रल ना थ' उइड्र खालामनायावहाय फासिनानै थादों आरो फासिनायनिफ्राय मोनासै मोनखायासै थ' बेबायदिनो गेमा माबे मोनसेयामोन आं बेखौ मिथिया मोजाङै जायखिजाया बेबायदिनो स्क्रलिं गेममोन आरोना थ' गोबां रोखोमनि बेबायदि गेम्सफोर दङ दिनै जोङो मोना नङा एकदम जेनुइन बेयो फैसाया उइड्रबो जागोन गोबां रोखोमनि मोनसे एप्लिकेसनावनो माने एयार'प्लेन बिरनाय बायदिसिना बेबायदि गेमफोर बेवहाय जोङो नुनो मोनो थ' लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर गेलेदोंब्ला थ' बेबायदि गेलेनो हागोन खिन्थु एसे सेभ खालामनानै बि केयारफुल गेलेनाया मोजां आरोना बेखौ थ' गोबां माने बेबायदिनो बेफोरो माने लसनि बांसिन लामायावसोखा थ' जेन हक आङो दिनै बेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय आरो आङो जि माने टपिक ना थ' बे टपिकआ जाबाय आङो दिनै आर्निं रिलेटेडनि सायाव भिडिअखौ बानायदों आरो नैबे 3 पार्टि गल्ड बे एप्लिकेसना थ' बेबायदि गोबां रोखोमनि एप्लिकेसन दिनै जोङो इउटुबफोराव जोङो नुबाय थानो मोनोबा जोङो बेबायदि सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों थ' जेन हक आङो दिनै बेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय सोरबाफोर लस जादोंब्ला आरो बिनिफ्राय दैखांफिननाया एथबां इजि नङा मानो होननानै बुङोब्ला बेफोर गासैबो कन्ट्रलारनि आखायावखा थ' जोङो सांग्रां आरो जानांगोन आरो मिथिनाया मोजां थ' दिनै गोबांफोरा बेबायदि अनलाइन फ्रड जायोना थ' आरो बेबायदि गेमफोरखौ गेलेनानै लसबो जानो गोनां जायो थ' जेन हक लोगोफोर जायफ्रा जोबजासे नायबाय गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय थ' जेन हक आङो नेक्स्ट भिडिअआव
थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन। आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामबाय। गोजोन्थों। बाय।